लोगोफोर आङो दायो दिनै आरोबाव ओंखाम जानो नागिरबावदों जोंनि ओंख्रिया नै साम' आं साम' एकथासो गोथाव मोनो होनखाबायना ओय बिदिया फिसिबाय चलो दिखाते हैं हम भी आरो नै एसे दोनदों आङो आलु फ्रायखौनो सोरबा जाथारनाय अब्ला गाइसमोन आङो दायो जानायसै आंनि लोगोनि लोगोरा लाथानो नाया आरो गाज्रि नुदोंबा निमाहा होदो लोगोफोर आङो गरमखायनो बेनिमसो गानदों